आसा खालामो नोंथांमोना खन्थाइखौ खोनासंगोन। खन्थाइनि मुं फुं लांगोनानि सान गोरलै। खन्थाइखौ लिरदों सपन कुमार बसुमतारी। रैखाथि गैयै खोमसि बिखा सौखावनानै फुंबिलि लैथोनि लामाजों अख्रांनि गंसे दिङा जावै जावै फैयो नों मुलुगमा गिदिंनो फुं लांगोनानि सान गोरलै जाना। हे नों देंखो सोरांनि फुजारि, नोंनि जारिमिन देंखो खबामाव जोंब्रावखाङो संसार फैसालिनि गाब। नोंनोथ' फोजादों उन्दुसिनाय बावदिया फिसाखौ, फैनानै दिन्थिलांदों बुब्लिनि थांखि, फोरोंलांदों गोरबोसेनि सलन्थाइमा। नोंनोथ' नुहोदों जोंनि हायेनाव बेसेबांबा समायना बोहैनाय बुरलुंबुथुर, जोंनि सोरबिथिं हायनारि मिथिंगानि महिमा। नों गैयाब्ला जागोन बुहुमलुराव आसुं आबुं, जोंबो लुबैयो नोंनिनो खुगाजों जोंनि सैथो जारिमिन बुं। लामा नायगासिनो दिनैबो नोंखौ फुं लांगोनानि सान गोरलै। मिजिं थियो आंगोफोर नोंथांमोननि अननायजों लाइक, शेयार, साबस्क्राइब होनानै गुबुन गुबुन खन्थाइफोरखौ खोनासंना थुलुंगा होलांगोन।